srai srai ke sawai sing tei busini tipra mothano krak khaini bangui jotono udduk manalaini okheo ma haino sing thangnai rong dukha onekta sing rasetik bai kereng laijak bogi laijak o bogi mani itihas no sing rifebuino sing tabok jotono silaiyane nangnai jotono ek nglaiyane nangnai o jorao sing thansa ma tongnai thansa sara upai kri sini Bubagra ekmatro sini leader kaha o leader kaha no sing jora royake sini kungthai bara gomai thangnai hai hnai no tabok jotono sini ekmatro Bubagra o thansani loge rifrejak o thansano muthangnar gani bangai oro jara leader tongnai jotono sing kotha kukur khe yapri baksa ke kok baksa bui ungklogo japhano huthung bui japhano bibino loop khaithung nog ronai chakri ronai bibino workshop topsa ronai huthung जों ओ लुबो एकमात्र ताबक जों सुदु एक बছর सासे बेसि करिखा इलेक्शन याके डिसेम्बर अफसे डिक्लेयारिं नाय कारण ब्रंनि ताक बर्तमान जे सरकार तंनाय ब्रंनि एकदम न बांला फाइजा खायिंलाय तंगो सरकार बखर लाइ थानाय कोनो थिकरै हाने बंग जों किसु सा जरा मानाय सिंलायनाय अ जराव जों जतन बखा क्राक खायि जिनि सुदु बुबाग्रा अ बुबाग्रा न नाहरि मासाव लायनाय बै जाफान आरो सुकिनि इंगै साफायलाथों o sukri no sing khunjwa rolaiya o rolaiya ngani bangaiनो जों jara साधारण chini borok tongnai baksa buchiya tongle kisu misu nog ronai wog ronai hungsangma baino baksa kisu bukha moi thangnai tongo ke botrong no जों bujogani daik tongke जों jara leader tongnai borokni uporono leader tongo biskai oro jaga youth tongo youth rok bishes kai tabok to borok to thung pairai chini social media hoite arambo khai bibinno media bai borok krung raijak tongo songe songe up to date खबर माइ तंगु के बननो जों सिनि अभिज्ञता न जों शेयर जरा बुसि थाया जरा लेखा परा मोबाइल फटो नाय रोंगिया परनो जों खायैनो ब्रनो बुजगुइ जों जाते एक बছর जों क्राक खायनार लायनाय अ क्राक खायथानिबो न जत्तनो जों अरचिनि यालमा बिसिनिंगै बहायनो जरा तांनाय तांक्राक रक जदि 100 रोस्ता माने 100 पॉइंट रोस्ता मेंटेन खाय जों साख्रि रिक्रुट खायनाय हदि दिनि बरफ फाइनलिस्ट खायनाय ni जों तो तानि सिनि एडिसियो जों बयनो नाय बा गे हानि बांगै जों 100 साख्रि मानाय जाय 100 सामं जों मानाय जाय अमनि बांगै जों महाराजा सिमिनो लामा महाराजा तो बनावनि बागै फाया बत परिष्कार जत जों नक दंगो गे दिनि बो साइ दंगो तिप्रासा जों गथालाया मियाफ्रानि ओ बस साजाबले जालेन वाला बागनि हत्ता कान्दर नोबाय खाना जे यूट्यूब नायने र इंगा ताक बाहायसि चलै तंबले ग्रेटा तिप्राले माखे कयला खनि खरिने छु इंगे अम्बा सुनो जों कगना बले जालेन वाला बागो ओ दागे नाय तो इंग्लिश दागे हा कगनाय कगजानाय तो इंडिया नि बरक मांगले इंगा ताक जों सेम चलै तंबले सागा दागे रो हा हंसो बाबू बाबू सिमी थेपा जागै न हाके हंग्रा सिरि माहाला हा ने थांनाय वा रेबाति हंखा बोरनि सका गे जों बाय जों कगलाय तंबले ताबो कारण बरक डाइरेक्ट कगमालिया अमो हिके परिष्कार चिनि बिसिन जों ठीक तो हाके बरक जों मुंसे खायमालिया अमो परिष्कार पाय हायसि किन्तु चिनि बिसिन वासि जों सिनिया महाराजा न सिनिया अमो हायसि खायतों गे जों ओ जिनिस दानो जों चिनि गामिनि जत लोकरंनो जों सालायनो नांनाय बसकांगो जों एडिसि विलेज कमिटि न जों क्लियर खायनो नांनाय बनि परै चिनि शक्ति बारेनाय जों शक्ति बारे हा माने जों विलेज कमिटि मा हा माने महाराजानि फाम बारेनाय हायसि खाना मा दंता खम खायो एबोनो जोंनो मा बुजावलायसिनाय मा सालायनाय गाके माति साइ मा थांलायनाय दा दिनै नरंनि पारा CEM सार न नुगैनि ने बोखा बम हायमा तंखा बेलाय के तंफक जागहा बसकांगो Bubagra न नों बोसो हामजै तंतै भबिष्यत बम हायके वानसौ Bubagra न हाराय वासौै आनि जे जीवन तंसागले आले बनके थांसिनाय हाहि वासक दं Bubagra ने हामजाग मं बायसिनि CEM साने हामजाग मं नों बम हायके वानसक हाराय नों बरक तांमानि न तैमानि न ताग नुगै बेलाय के बरक न हामजाखा निने बुमंखा तामंखा rabilaxmi बो पारानि पूर्व पारा जलेमा